गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ देंखो मोनाबिलि संकस मिउजिक फेस्टिभेल दिन्थिफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सिमुलतापुर दंफांबारि गामिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों देंखो मोनाबिलि दिन्थिफुंनायाव नुजाथिफैगोन। बर'नि मुंदांखा आर्टिस्ट बिराज मुसाहारि गुवाहाटीनिफ्राय, आलम कृता आरो रुपन कृता कलकातानिफ्राय, डिजे लिजा, डिजे खालेक लोगोसे जायगानि जेसि नार्जारि, रत्नेश्वर नार्जारि आरो क'क्राझारनिफ्राय मोसाखावरि हान्जायाबो बाहागो लाफैगोन। बे देंखो मोनाबिलि दिन्थिफुंनायाव नायगिरिफोरनि थाखाय टिकेटखौ अनलाइननि गेजेरजोंबो बुकिं खालामनो हागोन होनना खुंफुं आफादा फोरमायहरदों। बर'नि हायावनो बर'आ अलखद, बर'खौ होखारनो सरकारनि गोख्रों हुमखि। गोदो गोदाय आबौ आबैमोननि समनिफ्रायनो आबाद मावनानै रायजो जाबोनाय बर'नि हायाव सरकारा स्टेट इन्स्टिट्युट अफ पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट लुफुंनो थाखाय हा हगारना होनो आरो लुखानाय न'खौ सिफायनो थाखाय गामिनि गावबुरानिसिम नटिस दैथायहरदों। बर'नि उथुमा क'क्राझाराव बेबायदि जाथाया सोमजिदों। बेराफारसे गामिनि रायजो राजाफ्रा गावसिनि हाखौ हगारनाय नङा होननानै सरकारनि हेंथायै गोख्रोङै खुद्रिखांदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ 2 डिसेम्बर दाननि 24 खालाराव बेखेवखांनायनि उनाव दिनै गोबां लावखार ओंखाम जाग्रा सुबुंफोरनि बेयाव दावबायहैनाय आरो लावखार ओंखाम जाहैनायखौ नुनो मोननाय जादों। लावखार ओंखाम जाग्रा मावफुं आफादनि बिबानगिरिया फोरमायनाय बायदिब्ला बेयाव हाजो दै बाज्रुमनाय आरो समायना मिथिंगाजों लोगोसे जिब जुनार जेरै मै, मोख्रा, खेवथाय, जिबौ बायदि बायदिबो नायनो हायो होनना फोरमायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। गामिजों गोहोग्रा मोब्लिब तार बोलांनायाव गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनायाव जादों क'क्राझार सहरनि साखाथि खारगाव गामिनि रायजो राजाफ्रा। गोदानै तार सोंनायखौ बन्द खालामनाय रायजो राजाफोरनि गोख्रों दाबि। खारगाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा हाइ भल्टेज कारेन्टखौ बोखारनांगौनि दाबि दैखांदों। क'क्राझार सहरनि सानजा फारसे साखाथियाव थानाय खारगाव ओनसोलाव गोजाम जानाय हाइ भल्टेज कारेन्टनि टावार आरो थारखौ फोसाबनायनि थांखिजों पावार साप्लाइनि बिबानगिरिफ्रा खारगाव ओनसोलनि रायजो राजाफोरजों सावरायदोंमोन। नाथाय रायजो राजा थागिबिफोरा गोलाव सम बे हाइ भल्टेज पावारनि थाखाय बायदि जेंनाजों भुगिनांनानै दं। जाहोनाव बे फोसाबफिननाय खामानिखौ हेंथा खालामना सिगांनि गोजाम जानाय हाइ भल्टेज पावारनि खुन्थियाफोरखौ बोखारना गुबुन सुबुंफोर थायै जायगाजों लांनांगौनि थाखाय दाबि दैखांदों। दिनै खारगाव ओनसोलनि रायजो राजाफोरजों बिटिसि सेक्रेटारि इनचार्ज नरेन चन्द्र बसुमतारी, पावार ग्रिडनि जेनेरेल मेनेजार के मेदि, लोगोसे क'क्राझार जिल्ला खुंथायनि बिबानगिरि आरो बडलेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराय दैख्रेब नार्जारि बिथांमोना बाहागो लाना जेंनानि सायाव सावरायलायो। बडलेण्ड मुलुगसोलोंसालियाव खुंफुंनाय इन्टार कलेज इयुथ फेस्टिभेल 2022 जोबनानै थांबाय। थांनाय 22 डिसेम्बरनिफ्राय सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंजानाय बडलेण्ड इउनिभार्सिटि इन्टार कलेज इयुथ फेस्टिभेल 2022 30 डिसेम्बर अदेबानि मैया जोबनानै थांबाय। जोबथा सानाव आसामनि मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों। फेरगाव जिल्ला आर्चारि एस'सिएशना क्लाब एबा इउनिट बादायनाय खुंदों। उदालगुरि फेरगाव जिल्ला आर्चारि एस'सिएशननि बानजायनायाव आरो खाग्राबारि आर्चारि इउनिटनि हेफाजाबाव सिङारि इउनिट आर्चारि बादायनाय जायो। खरासाल खाग्राबारि स्टेडियामाव सानसेनि हाबाफारिजों खुंनाय बादायनायाव फेरगाव खैराबारि डिमाकुसि आरो खाग्राबारि ओनसोलनि सा 200नि बांसिन आन्डार 2 इयार 14, 17 आरो 19 बैसोनि सिङाव हौवा हिन्जावफोरनि गेलेनाय बादायलायनाय जायो। बे गेलेनायखौ दैदेनो फेरगाव जिल्लानि सिनियर गेलेगिरिफ्रा। बे बादायनाय हाबाफारियाव आसाम आर्चारि एस'सिएशननि बारग' आफादगिरि जयन्त कुमार बर'आ बाहागो लानायजों लोगोसे बिटिआरनि गेलेमु बिफाननि दावबायसा बर'आबो बान्था राननाय हाबाफारियाव बाहागो लाफैना गेलेगिरि बिगोमा बिथांमोनखौ इन्टारनेशनेल अलिम्पिक एस'सिएशनजों गनायथि मोनजानाय गेलेनायफोरावसो बाहागो लानो खावलायहरो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। लकसभा आरो बिधानसभा बियाब सोदांनायनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि खौरांगिरि मेल। दिनै क'क्राझार बागानसालियाव थानाय बड'फा हाउस दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलियाव आफादगिरि दिपेन बर', गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथांमोननि नुजाथिनायाव लकसभा आरो बिधानसभा बियाब सोदांनायनि सायाव खौरां मेलनि गेजेरजों माखासे गोनां खोथाफोरखौ सोरखारनिसिम दाबि दैखांदों। थिखानाय एसटि बियाबा जेबो सोलाय सोल' जानो मोना। सिगांनि थिखानाय बायदिनो थानो नांगौ। एसटिनि सुबुं अनजिमाया खम जायाखै। गुबुनफोरा हाबफैदेरनायनि जाहोनावसो गुबुनफोरा जोंनि बांसिन जादों। बेबायदियाव खम सुबुं अनजिमानि जाहोन दिन्थिनानै थिखानाय एसटि मासिखौ बोखारनो नागिरोब्ला माब्लाबाबो गनायना लानो हाया। क'क्राझार लकसभा बियाबा जेरै दं बेबायदिनो थानांगौ आरो गोदानै दानो लानाय उदालगुरि लकसभा बियाबखौ एसटि रिजार्भ खालामनांगौ होनना एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों।